मा बुंनो सानो? दुलाराय बर' डिजिटेल खौरांगिरि गौतमनिसिम आंनि गोरबोनि साबायखरखौ बावहरदों। दा बिथांमोना दिनै तामुलपुराव जोबोद मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया जाबाय जे खौरांगिरिफोरनि मावबादा। अदेबानि खौरांगिरिफोरा माबायदि खौरां बुथुमोब्ला समाजनि हारिनि जौगानायखौ लाबोनो हायो बिनि सायाव बिथांमोना सावरायनो थाखाय दिनै गोबां आलासिफोरखौ लेंनानै लाबोदों आरो बिथांमोना बेवहाय सफैनो हादों आरो आंबो बेवहाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव नुजाथिफैदोंमोन। दा बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दा दुलाराय बर' डिजिटेल खौरांगिरि बिथांमोननिसिम आंनि खावलायनाया बेनो जे बिथांमोना दिनै जि थांखिजों बे हाबाफारिखौ लादों बे जोबोद मोजां जादों आरो बेयो खौरांगिरिफोरनि जौगानाय लाबोगोन, समाजनि जौगानाय लाबोगोन आरो हारिनि जौगानाय लाबोगोन। दा बेनि गेजेरजों खौरांगिरिफोरखौ आङो मोनसेल' खावलायनाय गिदों जे खौरांगिरिफोरा जिहेतु जोंनि भारतनि हादोरनि संबिधाननि जि ब्रैथि खुन्थिया होननानै बुंनाय जादों। दा बिथांमोना जुदि मोजां खौरांखौ जुदि फोसावनानै समाजनि गेजेराव होयोब्ला जोंनि समाजा जौगालांनो हागोन। दा ओंखायनो आं बुंदों जे जोङो गावबा गावनि बेक्तिगत स्वार्थनि खोथाखौ साननायनि सम बिसेसकय जोंनि बर' खौरांगिरिफोरनि गेजेराव दा जायाखै। खारन जोंनि खौरांगिरिफोरा बा बर' बिजोङाव डिजिटेलि जि निउस फोसावनाय हाबाफारिया दा गोदानैसो जादों। दा बेनिखायनो जों समाजनि जौगानायनि थाखायनो बृहत्तर सार्थआव जों खामानि मावलांनांगोन आरो बयबो गावबा गावनि इथिक्सनि सिङाव थानानै बे हाबाफारिखौ मावलाङोब्ला निस्सय समाजा जौगालांगोन आरो मोजां लामाथिं थांनो हागोन होननानै आं सान्दों। जिहेतु डिजिटेलनि जुगाव बयबो मानसिफोरा न'आवनो थानानै बायदि बायदि रादाबफोरखौ मोननो लुबैयो आरो बेबायदि बेलायाव जे जों पजिटिभ निउसफोरखौ न'आवनो थानानै जाहाथे मोननो हायो बेनि थाखाय बयबो खामानि मावलांथों आं बेखौनो खावलायदों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।